लोगोफोर खुलुमबाय आंनि भिडिअ नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाबाय। जायफ्रा मोजां मोनदों आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, कमेन्टआव खिन्थाहरनानै दोन, आंबो बेक हरफिनगोन। मेवा संनो नागिरदों नै लोगोफोर, मेवाजों अमा बेदरजों संनोसै। हानानै लाग्रोनायसै। जा गिदिर नै बैयावनि लोगो हरदों। मा एफा गिदिर गिदिर जायोथाय मेवाया। ललिनामोननि मेवा, बेहाबो इउटुब चेनेल दं, साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर, आंनिखौबो खालामदो। हामोन नागिरनो सुमु दङ। सान्दुङा सान्दुं दुंबायहाय। लेबनानै लाग्रोनोसै। गोरलै नै जा गोरलैखा। संनायखौ आं भिडिअ खालामनो हागोन ना हायाथाय। दा लेबखांनानै लाबोबाय आं नै हानानै लासिगोन दा। बांद्रायसिगोन, आब'आबो बोरमायाव थांबाय, आब' बिजावजालि गिदिरसिनाबो बिसोरनो खावसे हरनो नागिरदोंमोन नालाय। दा हानानै बयामाव सोना दोननोसै, माखासे एसे जानोसै। दाउ फैलायबाय नै।